बिटिआरनि बिखायाव थानाय मानास माहारियारि पार्कआ खालामदों गोदान रेकर्ड। बे खेबाव दावबायारिफोरनि नङा, रेभिनिउ बांनायावसो रेकर्ड जादों मानास नेशनेल पार्कआ। मिथिनाय बादिब्ला रेभिनिउ आरजिनाय बिथिङाव मानास नेशनेल पार्कआ थांनाय 7 बोसोरनि रेकर्डखौ बे खेबाव बारनो हादों। सोलिफु बोसोरनि थांनाय 30 मार्चसिम मानास नेशनेल पार्कआ दावबायारिनिफ्राय गासै 1,35,84,450 रांखौ खाजोनाखौ आरजिदों। पार्कनि खुंथाया फोरमायनाय बादिब्ला बे बोसोराव गं 34 गुबुन हादरनि सा 799 दावबायारिफोरा मानास नेशनेल पार्कआव सौफैदों। बेनि अनगायैबो भारतनि गं 33 रायजोनिफ्राय सा 51,158 दावबायारिफोरा बिटिआरनि मानास नेशनेल पार्कआव सौफैदों। पार्कनि रिपर्ट बादिब्ला थांनाय बोसोरनि रुजुनायाव बे सोलिफु बोसोराव दावबायारिनिफ्राय रेभिनिउ आरजिनाया गोदान रेकर्ड जादों। मख'नो गोनांदि थांनाय 31 मार्चनि उनाव एप्रिल दानाव सा 6,551 आरो सोलिफु मे दानाव दासिम सा 1,000 दावबायारिफ्रा मानास नेशनेल पार्कनि दावमा दावसा, जिब जुनार आरो सोमखोर मिथिंगाखौ नायनो फैदों। बबेखानि थांनाय 1.5 दाननि गेजेराव पार्कनि खुंथाया गासै 8,15,625 रांखौ आरजिनो हादों। बेखौ नोजोर होयोब्ला बिटिआरनि मानास नेशनेल पार्कआ मुलुगनि गेजेरावनो मिथिसार जानाया बांसिनदों। मख'नो गोनांदि बेसेन गोसा जिब जुनार, गान्दानिफ्राय लानानै मोसा लख्रा आरो गोबां दावमा दावसाजों बुंफबनाय मानास नेशनेल पार्कआ दासान्दि दावबायारिफोरनि थाखाय साबसिन थावनि। मानास नेशनेल पार्कनि खुंथाया फोरमायदों, फैगौ 15 मेनिफ्राय मानासाव मैदेर साफारिया बन्द जानायनि अनगायैबो फैगौ 15 जुननिफ्राय दावबायारिनि थाखाय जिप साफारियाबो बन्द जाथ'गोन। जिसे थाखोआव मुं थिसननो गोनां फरायसाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुलाव थाखो 10 सिम मुं थिसननाया सोलिगासिनो। साइन्स आरो आर्ट्स मोन्नैबो आयदायाव थाखो 10 नि मुं थिसननाया सोलिगासिनो। मुं थिसननायजोंनो लोगोसे साइन्स आयदानि फरायसाफोरनो स्कलारशिप टेस्टनि सुबिदा होनाय जागोन। बेनि गेजेराव फरायसाफोरखौ टप 3 सायख'नाय जागोन। 75% आरो स्कलारशिप टेस्टनि काट अफ मार्क जागोन। टपार जानो हानाय फरायसाफोरा 100% स्कलारशिपनि सुबिदा मोननो हागोन। टपार फरायसाफोरनो क'क्राझार दा रिलेटिभ पाब्लिक स्कुला 2 बोसोरनि बेसेन नाङाजासे सोलोंथाइ लानो सुबिदा होगोन। फैगौ 13 मे खालि फुंनि 10 बाजिनिफ्राय 12 बाजिसिम स्कलारशिपनि टेस्टखौ लानाय जागोन। आबुं मिन्थिनो थाखाय 7086401137 नङाब्ला 9435704380 जानबुं अनजिमा आरो relativepublicschool@gmail.com आवबो जगाजग खालामनो हागोन।